हेल' लोगोफोर, दिनै 12 जुलाइ आरो बे दिनै 12 जुलाइआव नोंथांमोनहा खौरां बिजोङाव नुखाबाय जानो हागौ। दा बे जाहैबाय आङो नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनशट लाबोना होदों। दा बे जाहैबाय नुनो मोननाय जादों क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय भद्रानपुराव जरासे सेंग्रा सिख्लाया गोदोनायाव दौलें लानानै जिउ फोजोबना लानायनि मोनसे सोमोनांथाव नुथाय आरो बे खौरांखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंनो लानाय जादों। दा जायफोर फंबाय बिनानावमोनहा आंनि बे चेनेलाव नायो एबा सोलोंथाइनि नायनो होननानै लायो आरो गुबुन गुबुन गोबां खोथाफोर मिथिनो होननानै जायफोर नोंथांमोना फल' खालामगासिनो दङ, जायफोर फंबाय बिनानावमोनहा नोंथांमोननि थाखाय स्पेसियेलि बे भिडिअखौ खालामनाय जादों। दा गिबियावनो बिथांमोन सानैनि सायाव जाहाथे इसोरा बिथांमोनखौ आलो गोजोनै लाखियो, बिनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबनाय थाबाय। दा बिथांमोननि न'खरनिफ्राय सोरबा सोद्रोमा नोंथांमोननि गेजेराव सोरबा नायदोंबा बे सिगाङावनो निमाहा बिनाय थाबाय। दा बाहाय आङो मुं आरो थं गामि बेखौ आं जेबो मिथिया एबा बुंनोबो सानाखै। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो, दा बे मोनसे गिदिरथार जाथाय, बे जाथाया जोंनि गेजेराव जाया नङा जाबाय थायो। दा बेनि थाखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों, जायफोर फंबाय बिनानावमोन नोंथांमोननि सिगाङाव। दा बे जाहैबाय जोङो नुनो मोननाय जागोन, जोंनाव मानसिया जोनोम जायो बिमा बिफानिफ्राय आरो थैयो जोङो गावजों गाव माने बोरायलायहैनानै आरो बुरै जाहैनानै, आरो बिनि गेजेरावनो जोङो संसाराव हाबनांगौबो दङ, नंगौ थिगैनो दङ। नाथाय सम आरो खाबुखौ नायनो नांगोन। दा बे मोनसे जोबोद साननो गोनां बाथ्रा। सम आरो खाबुखौ नायनानै लानो रोङाबा जोङो बियो माने फेलें जाखागोन। नाथाय जोंनि गेजेरावहाय दा बेखौ लाइमोनफ्रा जोङो मिथिनो हाया, नाथाय बिनि गेजेरावनो जोङो गावखौनो गाव माने फोजोबनानै लानाय बे लामाखौ लानाय जायो। दा बियो जोबोद दुखुनांथाव। मोजां मोननाया मोनथारनांगौ बेबो नङा होनदों, गोबां नोंथांमोना स्ट'रि नायनानै नाय। नाथाय आरो बेनिफ्राय मोजां मोननानै गावखौ फोजोबनानै लानाया बेयो मोनसे मोजां मोननाय नङा। बियो मोजां मोननायखौ माने थगायनायसो, मोजां मोननायखौ थगायनायसो बियो मोनसे। आरो बेजों लोगोसे बियो जोबोद गिदिर पाप। सोरनि पाप? बिमा बिफानि पाप। बियो जोबोद गिदिर पाप, जाय पापखौ जोङो नेक्स्ट उजिगासेयावबो सुख'फिननो हायाबो जानो हागौ। दा बेखायनो बे गोरोन्थिखौ नोंथांमोना दा माव। मानो बुंदों नोंथांमोना दा खोनासंनानै नाय। जोङो नोंथांमोनहाबो नुगोन, नोंथांमोननि न'खराव नोंथांमोननि खाथियाव सोरबा उन्दै गथ' दङबा, एबा जोंनि न'खराव नोंथांमोनहा बा नोंथांमोनहानो उन्दै समावहाय जोङो बयबो गोरलैनिफ्रायसो देरबोदों। दा बे देरबोनायाव बिमा बिफा सानैया नोंथांखौ जेसेबां जोथोनै लादों, खेबसे मेगन मेसेबनानै नायहर। आरो प्रेक्टिकेलि नायनोबा नोंथांनि न'खराव बा नोंथांनि न'खर खाथियाव सोरबा गथ' गोरलै उन्दै दङबा बेखौ माबादि आदर खालामो नाय। बामफा देरफा माने खुदुमफा अनफा, जानायनि लोंनायनि खिनायनि हासुनायनि माने ओरैबायदि मोस्रोम मासे अरथावथाव दाउ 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 अनबोयै फेदेरबोनानै गाव मोनजायाबाबो जाहोदों, गावनि मोनजानाय मोनलोङिखौ गारनानै। आरो बेजों लोगोसे फरायनाय, बेनिफ्राय देरबोनानै जेब्लाना चाइल्डहुड जायो, जोङो फरायनायनि बेलायाव नायदो, बेसेबां थाखा फैसा रां नांगौ बेसेबां हानायमानि होदों, जायहा जेसेबां हायो बेसेबां बेबायदि होदों, अनथाव बाथाव माने गावनि फिसाया जिहेथु मोजां जाथों होननानै। दा बेखिनि अनजानायखौ जोङो नेवसिनानै ससे समावनो सोरबा सासेखौ बिमा बिफानि अनगायै बा न'खरनि अनगायै सम जास्लाबियावनो गावनि आंगो साननानै लानानै, बेखौनो जिउ होननानै साननानै लानानै, बेबायदि जोङो बेनि गावनि साननाय बायदि जायाबा आरो बै मानसिखौ जोङो गावनि साननानै लानायखौ जोङो गोरोबहोनो हायाबा, बेबायदि फोजोबनानै लानाया बेसेबां गिदिर पाप जागोन। दा जायफोरा बेबायदि गोमालांजानाय दङ, बिथांमोननि बिमा बिफानि गोसोआव दुखु दाहाया माबायदि फैयो, खेबसे जायहा जाजादों बिथांमोनासो मिथिगोन। दा बेखायनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों, जाय फंबाय बिनानाव नोंथांमोनहा नायगासिनो दङ आंनि चेनेलनिफ्राय, दा बे हिसाबै नोंथांमोनहा बे बाथ्राखौ गोसोआव ला। खेबसे मेगन मेसेबनानै साननानै नाय, जेलाना बेबायदि थासारि फैगोन, अब्ला जोङो मा खालामनांगोन, माने बिमा बिफाखौ जों गोसोखांनानै नाय, जाहाथे जों बेबायदि जाथारनो नाङा आरो जाहाथे नेक्स्ट बेबायदि जोङो निउसाव नुबावनो मोना। दा बिनि थाखाय जोङो आसा खालामनाय थाबाय। दा बिनि लोगोसे जों मा बुंनो, बेनिफ्राय साबसिन नोंथांमोनाबो साननो हागौ, गोरोंसिन। दा जेखि जाया मानो बेखौनो रिकुवेस्ट खालामदों। जोंना मोजां मोननाया माने जिउ फोजोबनानै लानायाव बेयो मोनसे मोजां मोननाय नङा, मोजां मोनफ्लानाय आरो मोजां मोननायखौ माने नेवसिनायसो बियो। आरो जेननायनि लामा, आरो बेजों लोगोसे बुंबावदों बियो जोबोद गिदिर पाप, जाय पापनि जोङो मुक्ति मोनाबो जानो हागौ। मानो होनबा बिमा बिफाखौ बियो थगायबाय। बिमा बिफाया खांनाय बानायखौ जों बिमा बिफाखौ नायफिननो रोंनाय नंलिया। दा बेखायनो बियो मोनसे जोबोद गिदिर पाप। दा बेखायनो जाहाथे बेबायदि दामाव। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंफिनदों। एसेनोसै, गोजोन्थों।